खुलुमबाय गिबियावनो आफा इसोराव हामबाय होननानै बुङो। आंनि मेन दिनैनि भिडिअ बानायनायानो जाहैदों दाखालि साननैसोनि सिगां आंनि फिसाला आदेश बसुमतारिया गोब्राब लोमजानायजों सैसोनानै दङमोन। ओमफ्राय आङो फननि गेजेरजों आदै बिपिनखौ खावलायहरदोंमोन। बिथाङा खावलायहरजानाय बायदि जोंनि बे दुखुथिया न'खरनि थाखाय एबा आंनि फिसाला जे लोमजादोंमोन बिनि थाखाय आर'ज खालामनानै हरदों। गोबां बेबायदिनो जानो हायै लोंनो हायै बेबायदि जानानै दंमोन। आर'ज खालामना हरनायजों लोगोसे एसे मोजाङाव फैदों आरो बिनि अखानायै आरो आदैखौ लिंहरनानै आर'ज खालामहरनाय जादों। आरो बिनि हराव आरो एसे बारा जाबावदोंमोन आरो बारा जानाय समाव जोङो जेब्लानाखि हरनि 1थासिम जाबायमोन बे समाव आरो बिहोबावनाय जादोंमोन। आरो बिहोनायजों लोगोसे ओइदिनखालि हरनिफ्रायनो जे आंनि फिसाला बियो मोजाङाव फैदों। बेनिखायनो इसोरखौ हामबायहोनो आदैनि गेजेरजों बे जोंनि फिसाखौ मोजाङाव लाबोनायनि थाखाय। आरो बेल' नङा, गोबां जों बेबायदिनो नांगौ जायोब्लानो बिथांखौ फननि गेजेरजों खोथा हरनाय जायो आरो बिहोनाय जायो। उन्दै समावबो बेबायदिनो गाबनायफोर जादोंमोन। बे समावबो जोङो आदैनाव फन खालामदोंमोन, बिहोदोंमोन आरो न'फ्राव लिंहरनाय जादोंमोन। जों बे समाव भिडिअफोरखौ बानायनानै आदैनिसिम दैथायहरनो हायाखिसै, बेनिखायनो निमाहा बिनाय थाबाय। आरो बे समाव जोङो गोसोआव बिराद गोजोननाय मोन्दों। बेबायदि गोबां बेमार आजारखौ इसोरा आदैनि गेजेरजों फाहामगासिनो दङ। जेन' आंबो दिनै फाहामनायखौ मोन्दों। दानो आं आंनि फिसालाखौ देखायनो सानबाय। नै बेनो आदेश बसुमतारी, बेनो आंनि फिसाला। दायो मोजां जानानै फैबाय। जों गोसोआव जोबोद गोजोननाय मोन्दों। बेखौनो नोंथांमोन बयनिसिमबो बेखौनो मिथिहोहरनाय जाबाय। ओमफ्राय जोंनि गामिया जादों दुलिहाल मालिकथा, बेनोसै आरो।